राजखान्थिनि बेलायाव रायजो राजाफोरनि गोसोआ सोलायदों, पाब्लिकनि गोसोआ सोलायदों। जोङो बेखौ बबेनिफ्राय हमनो हायो रायजो राजा नोंथांमोन? नैबेफोरबायदि पिस रेलि रायजो राजाफोरा ओंखारनायनिफ्राय जोङो हमदांनो हायो, जोङो बुजिनो हायो रायजो राजाफोरा सोलायदों। आरो जाय सरकारा, बबेबा सरकारा, सोलिबाय थानाय सरकारा बिनि सालायनाय, बिनि खुंनाय बेखौ मोजां मोनाखै। नैबेफोरखौ नैबेबायदि रेलिनिफ्राय जोङो हमनो हायो रायजो राजाफोरखौ। थारैनो मानाव गेदेर EM राकेश ब्रह्म बुंनाया सैथोमार। थांनाय BTC इलेक्सनाव BPFआ बर'फोरनिफ्राय भट मोनाखै होनना बुंनाय रावा सैथोमार। आरो नैबे पिस रेलियानो फोरमायदों नायबाबो नायख'हालाया नैबे रेलिखौ। जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPLनि दैदेननायाव नैबे मास रेलिया जादों, पिस रेलिया जादों। आरो बेनो फोरमान होदों 2026 मायथाइनि 2026 मायथाइनि जि बिधान सभा इलेक्सन बिसायख'थियाव जे 15टा जे सिट दङ, सेगमेन्ट दङ, बेयाव UPPLआ देरहागोन 100%। बियो रोखा जाबाय। नैबेबायदि रेलि पिस रेलियानो फोरमान होयो। नोंथांमोना भिडिअखौ नायनांगौ।